हेलौ एभ्रिवान, नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव फिन खनसे बरायनायखौ जासिनो फैनाय थाबाय। दिनै नै सालबारि आरो रुपहि बै लामानि जिथु मेन लामानि गेजेराव डाम्पारजों ट्रेक्टरजों एक्सिडेन्ट जादों आरोना। बेयावनो थाग थिग आं मोनफैबाय, ओंखायनो न'आव भिडिअ लाबाय आं। बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोनहा गाज्रि दामोन, स' नायलांबाय थादो। ड्राइभारफोरा जेबो जायासै। बे डाम्पाराथ' गावनि साइडआवनो नंखायो, बे ट्रेक्टरासो रं साइडआव बेल्थाय हैदो। दा ट्रेक्टर ड्राइभाराबो जेबो जायासै, जेबो जानायालाय। ट्रेक्टराल' बेल्ट होलांबाय आरो। नायलांबाय थादो नोंथांमोना। गाड़ी की है का नहीं गाड़ी रनिंग करो फिर यो रनिंग